चंद्रयान 3नि विक्रम लेंडारा अखाफोराव माब्रै लेंडिं जागोन बेखौ इसर'आ फोरमायदों। चंद्रयान 3आ अखाफोरनि अरबिटाराव गिदिंगासिनो आरो गाहामैनो जालाङोब्ला 23 आगस्टआव विक्रम लेंडारा खोला ध्रुवआव लेंडिं खालामगोन। नाथाय सेथिया जादों जुदि माबाफोर जेंना जायोब्ला मा जागोन? बे सोंथिनि फिननायखौ इसर'नि चेयारमेन एस सोमनाथआ होदों। बिथाङा बुंदों दि जुदि सेन्सरावबो जेंना नुजाथियाब्ला एबा गंनैबो इन्जिनफोराव जेंना जायाब्लाबो बै केसआवबो विक्रम लेंडारा सफ्ट लेन्डिं खालामगोन होननानै मिस्टार सोमनाथआ बुंदों। अदेबानि प्रपल्सराव जेंना जायाब्लाबो जायो। विक्रम लेंडारा बेबायदियै डिजाइन खालामनाय जादों दि सफ्ट लेन्डिंआव जायखि जाया जेंना जाहाथे जाया। चंद्रयान 3 मिशननि बागै बिथाङा बुंदों दि जेंना जाथावनांगौ गोबां सम नुहुरा। आथिखालाव चंद्रयान 3आ 170 into 4313 इलिप्टिकल अरबिटआव गिदिंगासिनो दं। फैगौ 17 आगस्टआव मोनसेयावनो मेनुवारि गेजेरजों चंद्रयानखौ 100 किल'मिटारनि गोलाखार अरबिटआव दोनहरनाय जागोन। दासिमबो चंद्रयान 3नि जाफुंसारनाया थुलुंगाखौ होनाय जादों। जेब्ला चंद्रयान 3आ अखाफोरनिफ्राय 100 किल'मिटार जथाय गोजानाव सफैगोन अब्ला बै समा जोबोद मख'जाथाव जागोन। इसर'नि चिफआ बुंदों दि अखाफोरनिफ्राय 100 किल'मिटार गोजानाव जायखिजाया रोखोमनि जेंनानि बाथ्रा गैया। अदेबानि मोनसे गिदिर चेलेन्जआ बेनो दि गावसोर लेन्डारनि पजिशनिंखौ माबायदियै थि रोखोमै हमदांगोन। बे हमदांनाया जोबोद मख'जाथाव जागोन होननानै मिस्टार सोमनाथआ बाथ्राखौ फोरमायदों। गोजोन्थों। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लोगोफोरनोबो शेयार खालाम। खुलुमबाय। गोजोन्थों।